सान्थि गामि आरो सबायजार गामिनि रायजोफोरनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो जे मा मा अयथासार खालामदों बेखौथ' जेनेबा गावनिफ्राय जाहाथे फुरायै बुंजोबनानै जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव फोरमायो। आं बेखौ जेनेबा बुंनो थाखाय आं खावलायफिननाय जाबाय। आरोबाव जेनेबा मा मा मोनसे मोनसे गासिखौबो जाहाथे मा मायाव अखान्थि मोनदों, माबायदि खिथा लानानै जेनेबा अखान्थि मोननो थांदो, जेनेबा थाङा जाखै, बेखौ गासैखौबो बुंफुरना होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। 1 নম্বৰ थांबाय आं सोंनाया। 2 নম্बराव दिनै नों इखौ मोजां मोनना मोनला? दा आं मोजां मोननो हाला। नङा, आं नै माबानावसो सोंदों, हौवानावसो। दा आंनि फालनिफ्राय आङो मोजां मोनो आरो अनोमोन। बेनि थाखायनो आङो गोमानाय समनिफ्रायनो इसोरनि न'खराव फैनानै आंजों लोगोसे सोरखौबा लाबोफानानैबाबो सोंफैदोंमोन। आरो दिनै इखिनि दिनाव लागैबो जेनेबा लांफिनगोनानो आंनि टारगेटआ। बेनिफ्राय दा बिथाङा मा बुङो बिनि सायावसो आङो आচ্ছা। हगारना होनाय जाबाय बेखिनिखौ। रुमाया दिनै हौवायाथ' लांफिनगोन नोंखौ। नों बे हौवाजों नों राजि दंना गैया दायो? राजि गैया आङो। राजि गैया? आरो राजि जानो ओमफ्राय फैफिनाखै। इ नोंनि फिसायनि जिनि दंना गैया? दङ। दङ। बे जिनिखौ नों मा खालामगोन? हरोबा आं लागोन। हो? हिनजावसा ना हौवासा इयो? हौवासा। हौवासा। नों हाय इ लाबोनानै नों होफैथिनो हागोन ना? आंनि खोथा इयो। हो, हागोन? गावसोर हरनो राजि दंबा आं लागोन। मानो नों फिसालानो नों होफैथि होनो हागोन नामा? हानाय हायि आंनि खोथा इयो। थैयो थाङो आंनि खोथा। नोंहानि बोलो दिनै हौवासा सासे जन्म जायोबा, हिनजावसा सासे जन्म जायोबा, दिनै हाबा हरनायबो मोनसे खोथा दं। फिसाला जायोबा सम्पति होनायनि बाथ्रा दं। इयाव दिनै नोंसोरखौ बारे बारे रायजो राजा मोननै गामि दाबसेया सोङो साखि जानानै, नोंसोर जुदि दिनैबो आलारि बाथि गोमोराखै, गय जरा फाथै जरा लोखि दुनि दं, फाथै जरा दं, बिसोरखौ नोंसोर मोजां मोना, दिनैबो नोंसोरखौ बोखावनो रायजोआ गोसो गैया। हागोन ना नोंसोरो? दिनैबो नोंसोरनि संसारखौ जों रायजोआ खुनु दिन सेफायनो हाया। आरो जुदि नोंसोरनि गोसोआ ज' अखान्थिब्ला रायजोनि सिङावनो दिनै बे आलारि बाथि मोननांगोन, गय जरा फाथै जराबो खावनाय जानांगोन। दा नोंसोर गोसो दंना गैया? गोसो गैया आङो। गोसो गैया? थांला आङो। बाबुवा? इयो आंनि खोथा। आंथ' बेखौनो बुंनांसिगोन जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो हाबो गोसो गैया जेनेबा। खारन इयो जेब्ला बे बाथ्राखौ बुंबाय, अब्लाथ' आंखौ लांनानै संसाराव मा जानो? दा बेखिनिखौ आं साननांसिगोन आरो। बेहाबो खथि दं। जुदि बे थांनि अखान्थिखौ लाङोब्ला नोंहाबो अलप सिन्था धारा दं। आरो बेखिनियावनो फंसे बुंबावगोन, जुदि रुमाया गावनि गोसो बायदि गावनो थाङा होनखादों, बेनिखायनो आङो मोननै रायजोआथ' मोनसे कागज लिरना होनांगोन जे फाथैलाय बिसिनाया सोरनि थाखाय जादों। दा बेखिनि बुस्थुखौ, खारन इयो नाङा होननायनि थाखायसो इ फाथैलाय बिसिनाया जागोन, खिन्थु आंनि गोसो बायदि नङा इयो। थेवब्लाबो बायथ' आङो रायजो जिथुके जानो हाला नालाय, बेखिनिखौ आं रायजोनिखौ उदार खालामना होगोन। खिन्थु इयाव मोनसे सार्टिफाइड हिसाबै नोंसोर गामियावबो लाखियो, जों गामियावबो हर, आरो आंनोबो इ कागज मोनसे हरनांगोन। दिनै बेनि बादै आङो इखौ नरमेलि ओरैनो आं बिसिनो हाया। फाथैलाय बिसिनाय खार'ना जाबाय मोनसे दायथ'नि बाथ्रा, दायथ'नि बाथ्रा। दा बर्थमान दा बारे बारे सोंबाय दङ रुमायाव, नों आसलथे बे हौवादो रायजो जालिया? आं जाला, थांफिनला। जाथारलिया? जाखाथारला आङो। सयथ'? थैयो थाङो आंनि खोथा। सयथ'? सयथ'। तिनि सयथ'। आलारि बाथिनि सिगाङाव नों खिराफा समाय लादो। समाय लाना बुं। जुदि भबिसआव नों बे हौवानि न'खराव माब्लाबा बारसोम फैफिनग्रा? फैफिना। फैफिना? आंनि खोथा इयो। हो? माब्लाबाबो आङो इसोरनि न'खराव गोरोबनो गोसो गैया। ओमफ्राय बे न'निफ्राय हाबा जाफैना नों बेलेग न'निफ्राय हाबा जाहैगोन नोंलाय? जायो जाया थैयो थाङो आंनि खोथासो इयो। हो? नोंफ्राय फिसिगोन ना ना नोंनि बिदामोना फिसिगोन? फिसियो फिसिया उननि खोथा इयो। हो? होमब्लाथ' बे न'निफ्राय गामनो नों आउट जानांगोन। हागोन? आंनि गोसो दोनो दोना। हागोन? बे दोनो दोना। दोनो दोना उननि बाथ्रा। न'खराव दिनै बिबाजै दं, बिदा दं, इसोरबो हाबा लाबोगोन। बेखायनोसो सिन्था खालामनानै नोंसोरखौ बारे बारे बुंबाय दं। जोङो सबखौबो सिखि बिखि बुजायबाय दं। आयं, दिनै बिबोनांखौ हाबा जानाय मानसिखौ बिबाजै रावबो फिसिया, मिथिबाय? मिथिगौ बेसेबां। मिथिगौब्ला नोङो दिनै बे फिसाखौ मानो गारनो नागिरदों? नोंबोथ' आरो नोंबाजैमोन बादि मालायनि न'आव हाबा जाहैदों। नोंबोथ' मालायनि न'आव हाबा जाहैदों। नोंबोथ' न'खर दं, संसार दं, बिहाव बिखुनजो दं, जावजालि दं, फिसा फिसौ दं, बियादै दं, बियायं दं। बेफोरजोंसो संसार जानांगौ न'खराव। मादै। सिन्था खालामनानै नों बारे बारे बुं दासिमबो गुदि रायजोनि सिङावनो आलारि बाथि गोबोरखियावनो फाथैया खावनै जायसेयावनो रायजो सिङावनो जे आं दिनै बे हौवाजोंनो जुलि जाफिनगोन होननानै नों सबायझार गामिनि रायजो गान्थि गामि रायजोजों गोबालायनानै नों दिनै संसारखौ जानो नाजा। बारे बारे बुंबाय दं। जाया आङो जानो। जाया? जाखाथारलानो आं। जाखाथारलिया जाथाराबा होमबा रायजोफ्रा मा बुंबावगोन? आरो सोरबा सोंबावनो लुबैदों। माया दा मा रतिसन लादों थांफिननायनि ना गारनायनि? थांफिनला आङो, थांफिनखाथारला। आंथ' एफाय नालाय। बे फाथैखौ बिसिनो होनाय जानोसै दै इसोर राम। ओइ नाना सासा नाना दाखौ। दासो आरोबाव। दे हमनानै बुंनो हागोन। र' इनि सिगां र' इनि सिगां। बोखावथ'ना। फैया दे, फैया दे। दे बुं बोखाव। बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै सिमां सिमां बादि।